साजिस खालामखानाय गासिबो बे साजिस खालामखानाय बे सम्पत्तिनि थाखायनो बे साजिस खालामखानाय सासे आंनि फिसायाथ' गैला दा आंखौ फुल प्लेनिं खालामनानै बिसोर खुगाजोंसो होनदोंना बिसोरनाव जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननाय बिसोर जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननानै आंखौ फासायनाय बिसोर फासायनायानो जायोना बे आंनि फिसायानो बेबायदि भुल खालामनो मोनासै आंनि फिसाया गावनि हौवाखौ बुथारग्रा हिनजावा बिबुंथि होबाय नंगौ गावनि असे हौवाखौ बुथारदों सासे हिनजावा बर' बुथारजाग्राया बर' हौवाया ओमफ्राय हिनजावा जाबाय बाङालि नंगौ गाबै गाबै दिनै बिबुंथि होदों मानि थाखाय ओंखामाव मुलि होनानै हौवाखौ बुथारनाय जाखो बे जाथाया बबेयाव जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन लोगोफोर नंगौ जों बिराद गोसारबाय थादों फेसबुकनि गेजेरजों बा मिडियानि गेजेरजों गावनि सासे हिनजावानो हौवाखौ बोरै बुथारनो हाखो मानि दायाव धन सम्पतिखौ लब खालामदों नामा फैसा थाखाखौ लब खालामदों नामा ना गुबुनखौ जुलि जाखांनायनि उनावबो गोसो थोबावनाय दों होननानै माने बेफोरबायदि सन्देह खालामदों आरोना दा बै बुथारग्रा हिनजावा निउसनि गेजेरजों मोननैसो बिबुंथि होदों नोंथांमोना नायग्रोना ला बिराद गोसारबाय थादों आं बुङो दाखालि बावैसो जाना थांनाय गुवाहाटियाव गुबुन हारिजों बुथार जाजानाय सासे सिख्लायाबो जोबोद मिनि जाजादोंमोन बिराद मिनिदोंमोन मानसिफोरा थैनायनि उनावबो कंग्रेसुलेसन जासिदोंमोन मानो होनबा जोंनि बर'खौ नागारनानै गुबुन हारिजों जुलि जाबा बे मानसिखौ रावबो सैया नों जुलि जा सान्देयावबो बा नोङो थैनायावबो नोंखौ मिनिगोन मानसिफोरा थिग बेफोरबायदिनो नै बर' हौवाखौ बुथारदों सासे बाङालि हिनजावा दा बेनि सायाव गोबां मानसिया गाज्रि बुंदोंमोन बे हिनजावखौ नागारनाङा एनकाउन्टार खालामनांगौ बेखौ ओरैनो हगारनाङा होननानै दा दाया सोर सासेनिमोन आरो सोरबाथ' बुंदों बुथारग्रा हौवायानो गाज्रिमोन होननानै माबा मोनसे फट' शेयार खालामगासिनो फेसबुकनि गेजेरजों बे बुथार जाग्रानि बिमाया गाबै गाबै बुंदों बे हिनजावा गाज्रिमोन आंनि फिसालाखौ बुथारनानै दा बबावबा गोमानानै दं होननानै लोगोफोर दा जों भिडिअखौ नायग्रोना लानोसै जाथाया मार बोरै जामारखो हिनजावा मा बुंखो दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों अन्नानै फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच लोगोफोर क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर राङापारा तेजपुर गासैखौबो फिन खेब बरायहरबाय लोगोफोर दा नोंथांमोना नायग्रोनानै ला मानसिनि गोसोआ अन्थाइ बिखा बायदि जाबोनो हमदों नामा माने दिनाबो सोलायदों मानसिनि गोसोआबो सोलायलांदों बा मानसिखौ सोरखौबा बुथारनोबो गिला सोरखौबा किडनेप खालामनोबो गिला बिब' बिनानाव सिनाय मोनलिया गासैबो माने मानसिनि गोसोआ मा जाबोखो बे जोंनि बुहुमाव रावबो थानो होननानै फैयाखै दिनै दोङो गाबोन गैया थाखा फैसाखौ लानानै रुजुनाङा जे नों आं दिनै गोरिब आं माहाजोन होननानै रावखौबो बेफोरबायदि बुंनोबो नाङा धोनि गोरिब गासैबो हा सिङावनो थांनांगोन सानसे अब्ला नों आखाइ आथिं थासान्दे मानसिया मानो बेफोरबायदि मान सनमान गैया अपमान खालामनानै थैलांनो बेनिखायनो नोङो गावनि लाइफआव मोजां खामानि मावनानै जानानै नोङो थैलांबानो जाबाय खान्थियै लोगोफोर जोङो अन्थाइ बिखा लाना फैबासो जोङो गोग्गानो हायो आं माहाजोन आं धोनि होननानै बा नोङो बे बुहुमाव गोमालाङाबा नों थैनो थाखाय फैयाखैबा नों दुखु खालामनांगौ आं बे बुहुमाव थैनानै थांनाय नङा आं लाइफआव मा मावनानै जागोन आंहा दिनै गोरिब थाखा फैसा गैया होननानै होमबासो नोङो बे बुहुमाव थैयालासिनो थाब्लासो नोङो बेफोरबायदि सिन्था खालामनांगौ नाथाय जोङो दिनै दोङो गाबोन गैया गाबोन समनियानो जों थैनानै थांगोन अब्ला जों थाखा फैसायालाय जोंनि मानो गोनांथिबो जायो जोङो थासान्दि जानो थाखाय दा बेफोरबायदिनो आरोना होमबाबो नोंथांमोना गावखौनो रावखौबो गोग्गाना लानाङा आं माहाजोन गोरिब सोरखौबा गोरिब होननानै मुगैनो नाङा लोगोफोर दा बाथ्राया गोलाव जालांगोन जों भिडिअखौसो नायग्रोना लानोसै नै मेन टपिकखौ बे हिनजावा बुथारग्रा हिनजावा मा बुंखो गावनि हौवानि सायाव दे नायग्रोना लानो लोगोफोर साजिस खालामखानाय गासिबो साजिस खालामखानाय बे सम्पत्तिनि थाखायनो बे साजिस खालामखानाय सासे आंनि फिसायाथ' गैला दा आंखौ फुल प्लेनिं खालामनानै बिसोर खुगाजोंसो होनदोंना बिसोरनाव जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननाय बिसोर जेबो बिदि प्रुफ गैया खालि खुगाजों होननानै आंखौ फासायनाय बिसोर फासायनायानो जायोना बे आंनि फिसायानो बेबायदि भुल खालामनो मोनासै आंनि फिसाया लास्ट टाइमावबो माबायदि बेनि लास्ट बिदाय दिनावबो ओरैबायदि गाज्रि खालामना होबाय लास्ट बिदायखौबो मोजां होनो मोनासै लास्ट बिदायखौबो ओरैबायदि गन्डगल बेनि मोजां थांहोआसै आंनि फिसायखौ लास्ट बिदाय टाइमावबो बिदि खालामनाङामोन
मानसिखौ मोजां बिदाय होनांगौमोन जोबथा कुइसन बिखुनजो बे न'खौ लब लाथों आं बेखौ नांला आं बेखौ खुनु लब गैया बे न' लायो बे लुगैखादों नालाय आंनि फिसायखौबो जाबाय न'खौबो जाथों आंखौबो जागोन बे आंनि फिसा सानैखौबो जागोन बे आं खोनादों आंखौ होनदों खारखुमाबाय दा आं फिसायखौ लास्ट बिदाय टाइमावनो आंखौ माबायदि खालामदों बिसोर फुलबो होबाय बे टाइमावनो आंखौ बिसोर जमनानै आंखौ बुदों जोदों खर'आव सौदों माने बे जायगायावनो आंखौ बुथारनायनि बिसोरनो प्लेनिं आंखौ सेस खालामनायनि माने आंनि हाजबेन्डनि बे ब्लेम होनानै आंखौबो सेस खालामनाय बेबो सेस आंबो सेस सम्पतिया गावसिनि जाजोब्बाय बिसोरनि गासिबो बे प्लेनिंआनो बेनो नोंसोरनि सायाव आंना आसा थाबाय नोंसोरनो जा खालामनांगौ नोंसोरनो खालामनांगोन आंखौ बिसार खालामनांगोन आं बिसारसो बिदों आंखौ ओरैबायदि फासायबाय बिसोर बिमा आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ आंखौ आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंखौ बेबायदि खालामदों बिसोर आं जेरावबो मोखां देखायनो हाया दा आं गथ' सानै लानानै मा खालामनो मानो जादों आं फिसाय थैनायनि बे डेड बडि खाथियावनो आंखौ फुल होनाय लोगो लोगो आंखौ बिसोर बुदों बिलिफां होननाय मानसि बे न'खरनिबो नङा माबो नङा बे मोरै आंखौ आखाइ होदों खर'आव सौदों जोला जोलि खालामदों आंखौ बासायनायाव नैबे आब' दङ बे आब'खौबो जोदों आरो ना बासायनाय दिनैनि दिनखौ मोजां थांहोदो होनदों बेखौ बिदि बुलायनाय जादों आरो बेहायनो बे जायगायावथ' आं मोरै थाजानो खुनुरकम खारना फैबाय आं जिहेतु गोबां अजद खालामदों नोंनि सायाव जे ओंखामाव मुलि होनानै स्ल' पयजनिं जितु खालामदों होननानै बिसोर खालि होनदों पयजनिं डेट रिपर्टआनो दङ डेट सार्टिफिकेटआनो दङ बाहायनो लिरनाय दं आंनि फिसाया निम'निया जानानै थैनाय रिपर्टआव निम'निया जादों हां प्रब्लेम जानानै थैनाय बाहाय खुनु पयजनिंनि रिपर्टआवनो जेबो गैया मैयाबो जिहेतु पस्टमर्टम खालामदों पस्टमर्टमनि रिपर्टआथ' फैनांगोन ना बेनि सिगांनो आंखौ बेबायदि हुलुस्थुल खालामदों जिहेतु प्रुफ दं होननानै बुंदों बिसोरो आरो मोनसे भिडिअ'आव जे नोंनि फिसाया जि बाथ्राखौ बुंदों जे आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौनो इउज खालामाखै आंनि फिसाया आरो प्रुफ दंबा देखायदो आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौ इउज खालामाखै आंनि फिसाया होनदों टेब्लेट जाहोदों होनदों आंनि फिसाया बिसोरसो बेखौ जबरदस्ति होननानै माबा माबि होनहोदों खिन्थु गेस टेब्लेट जाहोदों पेप्टार डि बेखौ आं जायो बेखौ आं जाहोदों आरो डक्टर रिपर्टआवबो जेबो बिदि पयजन थयजननि जेबो गैया पस्टमर्टमखौ मैया खालामदों नालाय रिपर्टखौ आवगै नायहोदो बे मैया हुलुस्थुल आंखौ बिदि खालामनानै बेबायदि अबस्था खालामनाङा लोमजानाया मालानिफ्राय जागायजेनामोन लोमजानाया बे 8 थारिखनिफ्राय 10 थारिखसिम न'आव गैयामोन मानसिया 8 थारिखनिफ्राय 10 थारिखसिम न'आवबो गैया फनावबो कन्टेक्ट गैया 8 थारिखआव आंनाव फन हरदों 9 थारिखआव बेनि फना नट रिचेबल फना नाङा लोगोफोरनाव सोंहरबाय आं रावबो खबर मिन्थिया 10 थारिखआव गावनो आंनाव 11:30 फन हरदों फन हरनानै आंखौ होनदों साइनि आंखौ लांफैदो आं बिराद देहा गाज्रि मोनबाय दुरबल मोनबाय अफाय लांफैनांगौ तितागुरियाव आमाइनि न'आव दंहैयो आमाइनि न'निफ्राय लांफैदो आंखौ थाब फैदो आं हाला आं हारसिं थांनो हानाय नङा आंखौ थाब लांफैदो आं होनदों मा जादों माबा सिरियास नामा होमबा आं डक्टर एपइन्टमेन्ट खालामनानै थांसै बे होनो नङा डक्टर एपइन्टमेन्ट नाङा नोंल' फैदो थाबल' फैदो ओमफ्राय आं बेटारि रिक्सा लानानै थांदों बे आमाइमोननि न'आव तितागुरियाव थांनानै मानसिखौ लायबाय बेटारिजों मानसिया दुरबलखा एकदम दुरबल मानसियाथ' हाड्डा गाड्डाना मोरै फट करि बिदि दुरबल जाया बे दिननिफ्रायनो दुरबल जानायनिफ्रायनो मानसिया दुरबल दिनै बे सिरियास एथ' घटना जानानै मैया आंनि फिसाया थैदों फाहामथाय लानाय समाव नोङो जेबो फिसायखौ हेफाजाब बा मदद होआखै होननानै अजद खालामदों आं फिसाया आंजों थायो जों आलदा थायो जुदा थायो बिखुनजोमोनना बातानबारियाव थायो गामियाव बिसोरजों जेबो माबा गैया आंनि फिसाया जेला बिदि लोमजानाय दुरबल जानानै फैदों होनदों दुरबल जानानै फैनानै गावनो फार्मेसिनाव सोंनानै माबा माबि टेब्लेट बिहरनानै जादों न'आव फैनानै सेलाइन होदों बे फार्मेसिनि बातानबारियाव भारा थायो बिसिनावनो बेखौ लेंहरनानै बे सेलाइन होदों दुरबल मोनदों होननानै मानसिया हाट्टा गाट्टा नालाय सिङाव मा जादों बेसो खिथानो रोंनांगोन ओमफ्राय आङो आइ आफायाव लांदों मानसिखौ बारा जाबाय साननै सानथाम जाबाय मा जादोंथाय थ' डक्टरनाव थांसै होननानै लांदों आं हारसिंखौ मोरै लांनो मानसिया दुरबल सिखारनोबो हाया मानो हाया
बेनि फंबायखौ लेंहरदों आं टनि होनो बेनि फंबायखौ आंनि फिसायनि फंबायखौनो लेंहरदों थ' बेखौ डक्टरनाव लानानै थांनो होननानै ओमफ्राय बेखौ लानानै जों आइ आफायाव थांबाय डक्टर फ्रान्सिसखौ देखायबाय मेडिसिन डक्टर देखायनानै बे मेडिसिन हरदों ब्लाड टेस्ट माबा माबि खालामनो होदों ओमफ्राय आंनि फिसाया होनदों आं ब्लाड टेस्टखौ खालामा बे फंबायाबो होनदों टनियाबो होनदों नोंखौसो खालामनो होआखै होनना बुंदों नङा फंबायावनो दङ टनियानो दङ आं मारै जबरदस्ति खालामा बेथ' पसिबल नङाना आंनि फिसाया जिहेतु थाबायनानै थांगासिनो फैगासिनो आं मारैथ' खालामा होनबाथ' खालामा जायाना बेबोथ' होननो हायोना आरो बे बिदिबो अबस्था नङा ओमफ्राय बे ब्लाड टेस्टखौ खालामा होनदों आंनि फिसाया आं दुरबल मोनदों आं दा थै बख' जाया आं आरो दुरबल जागोन बे बिराद गियो आरोना बेफोरखौ इन्जेक्सन माबा माबिखौ बे बिराद गियो ओंखायनो बे आं खालामा आं एसे सुस्थ' जाबा नांगौबा खालामगोन होननानै ब्लाड टेस्टखौ आं खालामा टेब्लेटखौ जानानै थिग मोनगोन न'आव फैनानै होनबाय टेब्लेट जानानै आं एसे मोजां मोनबायलै थिग जागोन बिदिनो आरो सानसे थांनानै आं मोजां मोनासैलै होननानै आरो सेलाइन होनो लेंहरबावबाय सेलाइन होनानै ओइदिनखालि रबिबारमोन नालाय डक्टर ओइदिनखालिथ' आइ आफायाव लांनायनिफ्राय फैनानै साननै उनावनो रबिबाराव आइ आफायाव फन हरदों रबिबाराव डक्टर थाया MRMआव फन हरदों डक्टर थाया होनदों दा आं बेसरगाव हस्पिटालाव लांबाय गोजौनि सासे भाराथियाखौ लेंहरनानै बे डक्टरनाव थांनानैबाबो डक्टरा नायनानै मेडिसिन होदों बेहायनो टेस्ट खालामहोदों बेहा होनदों टेस्ट खालामला आं हाला न'आव थांनानै बे टेब्लेटखौ जानानै एसे मोजां मोनबाय होनो न'आव फैबाय न'आव फैनानै बे 17 तारिखआवनो बेलासियाव आं हां मोनासै होनबाय मानसिया ब्रेड मोनासै ओमफ्राय न'निफ्राय ओंखारनानै बायहेरायाव सियाराव जिरायनानै दं मानसिया सियाराव जिरायनानै थानायावनो आंनि बिखुनजो फैदों बिखुनजो फैनानै डाइरेक्ट होनबाय नों मानो मानसिखौ बिदि दोनबाय थाखो मानसियाथ' सिरियास मानो दोनबाय थाखो मानसियाथ' बेनि सानसे सिगांबो दखानाव थांनानै गय सिगारेट जागासिनो बिदि नङा मानसिखौ नायबानो सिनायो सिङाव जे मा जादों बेथ' उनावसो सिरियास जादों हस्पिटाल थांनायावसो मिन्थिदों जेनेबा बे दिनाव हां लानो मोना मा लानो मोना होनबाय बे दिनावनो बिखुनजोआ फैनानै आंखौ आखायाव अरबाय बुबाय डाइरेक्ट होनबाय नों पयजन होदों नों बेखौ बुथारनो नागिरदों नों बेखौ पयजन होदों बे पयजन वार्डखौ बे दिननिफ्राय स्टार्ट जादों पयजन वार्डआ आंनि फिसाया जिबनावबो गावनि खुगानिफ्राय होनाखै बे बिखुनजोआसो होनदों नों आंनि फिसालाखौ बुथारनो नागिरदों नों बेखौ पयजन होदों होननानै आंखौ बुदों जोदों आखायाव अरदों गोजौनिफ्राय ओरै गावबुराफोर नायनानै गावबुराफोरसो ओरै मा नों दस्रा जायगानिफ्राय फैनानै बिसोर संसार जानायाव मानो सब समाय दावराव खालामो होननानैसो बे थांबाय बिदिनो MRMआव लांनानैबाबो एखे खोथा डक्टरनाव थांनानै होनबाय आंनि बिहामजोआ मुलि होदों पयजन होदों आंनि बिहामजोआ पयजन होदों दा पयजन केसखौ माबा मोनो नालाय ओंखायनो पयजन केसखौ बिसोर होनबाय जों हाला दस्रा जायगायाव शिफ्ट खालामदो होननानै ओमफ्राय बेखौ लवार आसामाव शिफ्ट खालामबाय लवार आसामावबो लांनानै बे बिखुनजोआ एखे खोथा डक्टरा सोंबाय नालाय मा जादों बे होनदों पयजन जाहोदों बिहामजोआ पयजन जाहोदों होनदों ब्लाड टेस्टखौबो नेयाखै जेबो नेयाखै बे डाइरेक्ट होनबाय पयजन जाहोदों ब्लाड टेस्टआव बिदि जेबो रिपर्टआव बिदि गैया जे पयजन होननानै जेबो बिदि गैया आंनि खोथाया माने दा जुदि आंनि फिसाया जुदि पयजन मोनजादोंबा उफाय मोनजादों बे सैथोखौ नागिरनांगौ सैथोखौ नांगौ हस्पिटालाव थाहैनाय समावबो नोङो फिसायखौ नोंना किडनि गैला लास्ट स्टेज जाबाय होननानै नोङो मोनसे गिख्रंथाव बाथ्रा बुंबाय थायोमोन होनना आं बिदिथ' होनाखै जेबो बिसोरनि खोथासो बे आंनि फिसाया आंखौ लेंहरो आं खनसेल' थांनो मोन्दों बेनि उनाव बिसोर आंखौ नायहोआ बिसोर होनो आं थांनानै बले बिदि माबा माबि होनो आंनि फिसायखौ बिसोर जेरै होनदों बिदि होननानै आंखौ सोआ आंनि फिसायखौ आंखौ नायहोआ आं थाङो आंखौ नायहोआ आंनि फिसाया सोङो बोरै साइनिया नार्सखौ थिनहरो साइनिखौ लेंहरदो होननानै बिसोर होनो बे गैया बे खारबाय होनो आं सामफ्रामबो थांगासिनो हस्पिटालाव लवार आसामावबो बिल हैगासिनो बे आंनि फिसाया आंनो भिडिअ कल खालामो मालाबा बेफोरबो दङ भिडिअ कल खालामो फनाव लेंहरो नों मानो फैया आं होनो आं थाङो आरो बेहायबो जुदि आं होनो नोंनि माबा बिसोर आंखौ नायहोआ होनदों आं खननै बिसोर आंखौ नायहोआ बिसोरनि खोथाखौ बाथो नों आं फैदो होनो आं थाङो बे आंखौ नायहोआ बिखुनजोआ आंखौ नायहोआ मानसिखौ नायहोआ गुवाहाटियावबो बिदिनो खालामदों फिसाया आंखौ लेंहरो नों मिन्थिया नामा माया नामा नों बिदि आं थाङो गुवाहाटियावबो बे आंखौ नायहोआ मानसिखौ नायहोआ सिरियास टाइमाव फना माने सुइच अफ जाबाय थायो आंनि फना मालाबाबो सुइच अफ थाया आंना गथ' गथाय दं स्कुल दं आं मानो सुइच अफ लानो सब समय आंनि फना अन थायो मालाबा जुदि बेटारि जोबनानै अफ जाबायबा 2-3 मिनिटनि थाखाय अफ जानो हागौ आंनि फना मालाबाबो अफ जाया बेफोर गासिबो बानायनाय खोथासो
बिखुनजोआ जेरैबायदि एलिगेसन खालामदों बेखौ नोंथाङा गासिबो नेवसिगारबाय नङा होमबा नंखाय होनना बुंबाय नंखाय जाथायाव मा जामारदों एक्सुअलि जानायाथ' एफआइआर दंमोन दंमोन बेखौ बिमायाबो मिन्थिगौ ओमफ्राय बिमाया बेखौ सापर्ट खालामदों दावरावथ' जायाखै आंनि फिसाया बेखौ बे एफआइआर जानायनि उनाव न'निफ्रायनो थांदों बे हिन्जावजों न'आवनो गैया आंनि फिसाया मास मोनथाम गैया बेनि उनाव न'आव फैदों फैनानै आरो बिमाया लानानै थांलायबाय बेखौ बे हिन्जावजों थाहैदों ना फंबायनि न'आवबो थादों खोनादों आं मास मोनथाम गैया बेनि उनावबो बिफा थानायावबो गैया बेनि उनावबो मास मोनथाम गैया बे फुरा मास मोनथाम गैया बेफोर गासिबो रेकर्डिं दंजोबो माने आंनि फिसायनि मबाइलाव मोन्दों दे बेना अट' रेकर्डिं जायो नालाय बेनि मबाइलावसो बे हस्पिटाल थांनायनि उनावसो आं बेनि मबाइलाव बे रेकर्डिंफोरखौ खोनादों बे हस्पिटालाव थांबा मबाइल थालांदोंना बेनि मबाइलावसो दङ अट' रेकर्डिं जायोमोन नालाय बेनि फनाव बेनि मबाइलाव माने बिसोर रायलायनाया दं आरो बे हिन्जावजोंनो थांदों मास मोनथामसो न'आव गैया बेनि उनाव बिमाया डिभर्स केस फाइल खालामदों बिमाया होनो आंखौ गारहोथारगोन ओमफ्राय आंनि फिसाया आंजों मिलायनो नागिरो बे टाइमावबो बे होनो आंखौ नांला औ